जों दां दिनै मानि थाखाय आंनि गोरोन्थि मानो गोरोन्थि होनोबा नोंखौ आं मिथियासै लाबाय आं दुखु होदों मानो होनो आं नोंखौ फार्स्ट टाइम सोमादों नोंखौ एनिथिं एमजि फंबाय दासो मोनदों बडा दासो मोनदों आंबो दिनै रायगोनसो नोंखौ सोर सरसोमहैया हा नोंखौ सोर सरसोमहैया एनिथिं एमजि बाहाय ना बिमायानो हाबा हैदों ना बिफायानो आखाइ हमना हैदों हा बिदि जायो दासो मोख्रा हासुदै गदों नोङो खुलुमबाय लोगोफोर बयखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ दायोथ' नोंथांमोना अलरेडि नुबोगासिनो दङ सोरनि थाखाय ससियेल मिडियायाव दावराव आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जियानो जा आं दायो न'नि बायजोआवहाय फैदोंमोन माने बिराद गरम आरोना दिनै बोथोराहाय आं ओंखायनो बायजोआवहाय एसे माने साहानि बागान गयनि बागान दङ बेहाय फैनानै नैबे मोनसे जायगायाव नैबे मोनसे भिडिअखौहाय लाबोनाय जाबाय आरोना लोगोफोरथ' गाज्रि दा मोनसे दायो आं बांद्राय गोबाव खालामलियासो सिदा डिसक्लेमाराव लागायदिनि नोंथांमोना जोबजासिम नायदो आरोना लोगोफोर थ' लोगोफोर बे समाव नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ बै आंनि थाम्बनेलखौ नायनानै आरोना लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर बे समाव नोंथांमोना बयबो सिनायै गैया बिथां सासे आदैखौ आरोना लोगोफोर जिहेतु बि गार्लसनि फादार बा बिफा आदैयाहाय दिनै एनिथिं एमजे ब्रादारखौ लानानै ओरैबायदि रागा जोंदों बिथांमोननि जिहेतु ससियेल मिडियायाव बिसि फिसाय सानैजों बिबो जेना बिबो जेना बिबो जेना बिबो जेना ओरैबायदि नङा होमब्ला लोगोफोर बिबो होबा बिबो होयो बिबो होबा बिबो होयो भिडिअखौ नङा होमब्ला सोर सासेखौ गोरोन्थि हमगोन दायो नङा होमब्ला रावबो हिनजावाबो जेना हौवायाबो जेना ओंखायनो दिनै बे गार्लसनि बिफा बा फादाराहाय दिनै आदैया बिथांमोनखौ सानैखौबो लानानै ओरैबायदि रागा जोंनानै दिनै नैबे मोनसे बाथ्राखौहाय बिथाङा दिनै फोसावदों आरोना लोगोफोर बेयो बेसेबां सैथो आरो बेसेबां नंखाय नोंथांमोना नैबे आदै बाथ्रा बुंनायखौ खोनासंलांनानै जोबजासिम खोनासंलांनानै नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामब्लानो जाबाय सोरनिया राइट आरोना लोगोफोर मा खालामनाया मोजां जागोन बिसोरखौहाय दायो जोंबो उसुबिदा मोनथारबाय आरोना लोगोफोर माने ससियेल मिडियायाव माने गावसोरनि न'खरनि पार्सनेल बेफोरबायदि बाथ्राखौ माने बारे बारे होजावबाय थाजावा आरोना लोगोफोर बोरैबा नुयो बोरैबा खोनायो आरोना लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर बे आदैयाहाय बिथांमोननि बागै मा बाथ्राखौ लानानै फोरमायखो दिनै नोंथांमोननि सेरावहाय नोंथांमोना गुवारै खोनासंलांदो आरोना जों दां दिनै मानि थाखाय एनिथिं एमजि फंबाय दासो मोनदों बडा दासो मोनदों आंबो दिनै रायगोनसो नोंसिनि बेबायदि भाइरेलनि थाखायनो जोंनि भिडिअआ थाङा मोजां मोजां मोसाबाबो मिथिबाय नोंखौ सोर सरसोमहैया हा नोंखौ सोर सरसोमहैया एनिथिं एमजि बाहाय ना बिमायानो हाबा हैदों ना बिफायानो आखाइ हमना हैदों हा बिदि जायो दासो मोख्रा हासुदै गदों नोङो आंबो दिनै भिडिअ होआ नङाबो होनांगौ जाबाय भिडिअ होआ नङाबो होनांगौ जानानै फैदों नोंसिनि थाखायनो हा खालि ससियेल मिडियायाव दावराव दावसि खालि बिदिल' बबेथ' नुफेरखा सोर सरसोमहैया बाहाय हाबा लानो दासो बुजिदां खालि दावराव दावसिल' बिनि थाखायनो मोसानोबो मोजां मोसानोबो मोनला बिसिनि थाखायनो बेबायदि ससियेल मिडियायाव होनो थाखायसो बे हाबा लालायदों नामा गाबलायलायदों नामा बिमायानो थांनो मोनाखै बिफायानो थांनो मोनाखै बबे दुनियाव बिमा बिफा गारनानै हाबा लाहैखो हा बबे दुनियाव बिमा बिफा गारनानै हाबा लाहैखो दासो बिमा बिफा होननानै फस्थायदों नोङो फंबाय दासो बिमा बिफा होननानै फस्थायदों नोङो गोदो बेराय थानानै लगे हाबा लाहैनानै लाजियाखै दासो अनेक मानसिया रायबाय अनेक मानसिया बुंबाय आं लास्टआवसो बुंगोन होननानै आं जमना लागासिनो दं ना बिमायानो थांदों ना बिफायानो थांदों गावनो हारसिं हाबा लाहैदों लासिं सिं दासो बिमा बिफा होननानै फस्थायदों दासो आयंमोनखौ बा आदैमोनखौ मादैमोनखौ फस्थायदों नोङो एनिथिं एमजि आं नोंनि साइड जानानै बुंगासिनो दं प्रिटियाबो ओरैबायदि सालाक जानानै दं आरोखि सानसे समाव ससियेल मिडियायाव सेस भाइरेल खालामगोन आं होननानैसो बेबायदि सिरिसो थानानै दं आरोखि मोजाङै संसार जा मोजाङै था बेखौ सोरबा बुंहरलागोन ओरैबायदि जादों खालि एमजिनियाल' दाय दं होननानै सानैनाबो दाय दं मानो दाय गैयाब्लाय दाय दं मोजां सोलिबा सोलियो ससियेल मिडियायाव गाबलाय खुलाय मोख्रा हासुदै गनायखौ बयबो लासिं सिं नुयो नों सासे बुजिनो गोरों मानसि मालायनि भिडिअ होलाबायग्रा बुजायग्रा
नों मानसि माने बिदि जानो मोनखो जाहाथे खामानि सोलिगासिनो दं लोगोफोर मिथिबाय आं रागा जोंदोंलै दाना मोजां मोनबाय दामखाव जाजोबनानै ससियेल मिडियायाव एनएटिएमजि फंबाय हा सोलोंनानै ला फंबाय जेम्सनिफ्राय सोलोंनानै ला मिथिबाय फिसा मानसिखाय गन्थेंथेंखाय है बेलाय मा बुजायनो हानो नंदों नामा नों दुनियानि मानसिखौनो बुजायजोबनानै दं एमजि माबाया जेम्स फंबाया मिथिगौ रावबो आन्दाज मोना बुंलायगोन जेम्सआ बिराद मोजां सोरबा सोरबा होननानै कमेन्ट हरलायगोन जेम्सआबोथ' गाज्रिसो होननानै बिजोंसो लोगो लायबाव आरोखि नहाबो बिदि बुंनो हागोन आरो सोरबा सोरबा नखलि जाथारदों बे हाबाया जाय हाबा जाहैदों बिसोर दा लाजिनानै हाबानि ओंखामखौ मारै जाहैया गोबाफिननो हासिगौदां हाबानि ओंखाम जाहैनायखौ गोबाफिननो हासिगौदां जाय जाहैदों छे मुगैसो बिनि हाबायावनो थांदों होननानै हा थैस मोजां जानोबा जा सिगां न'खौ लुगोरनानै हाबा लाबा माथो जायोमोन हा आरो बुंनांगौमोन आं बाव फैयाबा क'क्राझाराव फैयाबा नोंखौ लायालै हाबा लायालै नोंना डाइरेक्ट बयबो गोरोन्थि सानबाय नोंखौ दा बेखौ सानग्रालासिनो नों मानो हाबा लाहैया बेखौल' सिन्था खालाम बिमा बिफाखौ गारनानै मानो हाबा लाया बेनो मेन थ' बेनोमोन लोगोफोर भिडिअआ निसय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंबा थारैनो बुजि मोनखाबाय नङा होमब्ला लोगोफोर दायो मा जाबावगोन आसलथे नोंथांमोनाथ' बिथां आदैया बुंनाय बाथ्राखौ अलरेडि खोनासंलांखाबाय माबायदि मोनखो बिथां आदैया बुंनाय बेफोरबायदि बिथां एनिथिं एमजे ब्रादारखौ जाबायदि एडभाइस होलांदो नङा होमब्ला लोगोफोर नोंथांमोना मोजाङै खोनासंलांनोबा बुजि मोनगोन आरो मोजाङै खोनासंलाङाखैबा नोंथांमोना भिडिअखौ रिपिट खालामनानै नायफिन अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर अननानै नोंथांमोना माबायदि नांखो भिडिअखौ नायनानै कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामब्लानो जाबाय आरोना लोगोफोर थ' जियानो जा जोबथारनायाव आरो आं बांद्राय बुंनानै भिडिअखौहाय फोलावनो होननानै सानाखै अलरेडि जा बुंनांगौ बुंलांखाबाय बिथां आदैयानो माबायदि बाथ्राखौ बिथांमोननिसिम बुंनांगौ नङा होमब्ला लोगोफोर नोंथांमोनाबो बेखौ नायनानै बुजि मोनखाबाय आरोना थ' जियानो जा जोबथारनायाव जुदि नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअखौ आं फिन खेबसे लाबोफिननायावहाय आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय बयनावबो निमाहा बिबाय बेजोंनो लोगोसे नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनायाव बै खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होदो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान आपडेट्स भिडिअ होयोब्ला नोंथांनो गिबियाव नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ सो माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय